Lalu लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायना लाबाय बे समाव आङो दङ दयां दैमायाव नोंथांमोननो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों दयां दैमानि माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बेयो मोनसे जोबोद मोजां पिकनिक प्लेस बेवहाय गाबोन गोबां सुबुंफ्रा फैनानै बेवहाय पिकनिक जाफैगोन थ' एसे परिबेसखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नाजागोन आङो गाबोनथ' बिराद मानसि जागोन थ' दिनै माबायदि जायो नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों आरो थ' नोंथांमोनहा लांबाय थाबानो जाबाय ओरैनो फिसा भिडिअ नोंथांमोननो जास्ट दिन्थिनो थाखाय आङो बानायनाय जाबाय समाव आङो दङ नैबे ब्रिज गोदान बानायगासिनो दं बिनि सिङाव दंथ'यो जोङो ओमफ्राय दैया नैजायनिफ्राय बोहैबोयो आरो ओरैजाय बोहैबोनानै ओरैजाय बोहैलाङो ओमफ्राय नोंथांमोना बैयाव नुदों आंनि उनाव मोनसे हेंगिं ब्रिज दङ बेखौ नोंथांमोना नुखाखै आं र' दिन्थिगोन बे केमेराजों बेनो दिनैबो जोबोद मानसिफोर दंफैयो माने पिकनिक जानो थाखाय मानसियानो मानसिया गाबोनथ' बांसिन जागोन थ' नोंथांमोना बे केमेराजों एसे दिन्थिनो नाजाबाय थ' नैबेनो जाबाय हेंगिं ब्रिजआ बेनि थाखायनो बिराद मानसि फैयो आरो बेवहाय आरो प्लेसखौ मोजां बानायना होबाय नङाबाथ' आवगोलथ' बारा थिग नङामोन ओमफ्राय नैबेयो आरसिसि ब्रिज बानायगासिनो दङ दायो ओइ नोंथांमोना नुनो मोन्दों मानसिफ्रा जोबोद पिकनिक जागासिनो दङ नोंथांमोना नैबे आंनि उनाव नुनो मोन्दों हेंगिं ब्रिजखौ नोंथांमोना एसे दिन्थिबाय आङो ओमफ्राय नैबे जाय आरसिसि ब्रिजआ दिनै गाखोथ'ला ब्रिजआव गाबोन गाखोनोसै नोंथांमोना गाबोननि भिडिअ नुगोन आरो बेवहाय बिराद गियो मानसिफ्रा गाखोनो ओरैनो एसे दिन्थिबाय आङो आंनि सिगांनि भिडिअफ्रावबो आं गोबां दिन्थिखाबाय बेनो लोगोफोर बेखिनियानो नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनो नाजाबाय दिनैनि परिबेसखौ नोंथांमोना एसे दिन्थिबाय आरो गाबोन माबायदि मानसि जायो नोंथांमोन दिन्थिगोन आङो आसा फारि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै अनसायदो फिसा भिडिअ आं नोंथांमोननो होनो नाजाबाय बे दिनैनि परिबेसखौ नोंथांमोना दिन्थिनो नाजाबाय दायो नोंथांमोना नुदों मानसिफ्रा जोबोद पिकनिक जागासिनो दङ जोबोद दिनैनिफ्रायनो माने हुलुस्थुल मोनसे माने आबहावा जानानै दं बेयाव माने परिबेस आरो गाबोनथ' आरो नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि जागोन बेयाव मानसि जोबोद मोजां जायगाखौ क्लिन बानायदों थ' नोंथांमोना सोरबाफोर फैनो लुबैदोंब्ला फैनो हागोन आरो बेवहाय बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन बाय बाय नैबे जायगाफ्रावनो पिकनिकखौ जानो हागोन आरो ना नै जायगाफोरखौ नायनानै बिराद खालि खालि दंथारो जायगाफोरा बिराद मोजांखा नोंथांमोना बेवहायनो जानो हायो आरो जायगा लानानै खिन्थु टिकेट दाननांगौ जायो बेयाव काउन्टार दङ जों काउन्टारजों हाबालासिनो बेलेगजों हाबबोदों नोंथांमोना फैयोबा टिकेट काउन्टाराव टिकेट दाननानै बेवहाय आरामै जानो हागोन आरो नोंथांमोना पिकनिकखौ रंजानो हागोन